हाबानि थाखाय सावरि आरो बन सिननाय दा बाखियावनो जाबनानै दोनजोब्बाय गासैबो बनखौ जुदि नोंथांमोना हाबानि तारिखखौ मिथिनो लुगैदोंबा दिनै नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय खै तारिखआव हाबाया जागोन नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय जुदि हाबानि तारिखखौ मिथिनो लुगैदोंबा गाइस ना गुड मर्निं गासैसिमबो गुड मर्निं लोगोफोर दा नै पाखाखौ एसे दै होबाय आरो ना गाइस दिनै लास्ट दिननिफ्राय दै होथ'ला बहुत दै होनाय थांबाय दाख्लै बावैबोथ' मोजां होनाय जायाखैमोन दा नै मोजां एसे होबाय आरो ना मटरदो लोगोफोर दा एसे खामानि दङ जोंहा दिनै न'आव बेनिखायनो फुङावनो एसे दै होना लाग्रोबाय आरो ना मटरदो लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना दिनै सावरि दोङो आरो ना लोगोफोर जोंहानाव दा फैथ'वाखै टाइम जायाखै नालाय दा सावरि दोङो खैथासोआव मोनफैगोन बिसोरो हाबानि थाखाय सावरि आरो बन सिननाय होनना बुङो जोंखौ सावरि दैखौ होना लाग्रोनि आं लोगोफोर दा आरो नङाबा फुङाव टाइम मोननाय नङा दायो आरो सोर गारदोसै माखो बावगरदोलै माल बुस्थु लाबोबाय थानायाव बावगरो हागवा माथाफ्रानो काम खाथिया जायो इयाव थांबा इयाव मोना इयाव थांबा इयाव मोना जानानै होबाय थायो फुलावबो दैखौ होनांगौ होमबासो फुला थाब थाब माबा जायो गोजौ जायो नङाबा जाया बिदि दै होबासो फुलाबो मोजां जायो नांगौ बायदि एभेलेबेल होनो मोननांगोनलै नङाबा जाया जोंहा न'आव आं होआबा रावबो होखायाबो गाइस आंल'सो जोथोन लायो माल बुस्थुफोरखौ न'नि बाखि रावबो जोथोन लाया ओमफ्राय दा भिडिअ'आव जोंहा आब'खौ नोंथांमोना नुयैखाय सानदों माने नोंसा आब'आनो गैया सोरनि हाबा जाखो होनना कमेन्ट हरदों आरो ना मानसिफोरा एक्सुवेलि जों आब'नि आरो ना बिसोरो भिडिअ'फोराव ओरैनो नुजाया लाजियो हाबा खालि खैनानि गस्ला लंपेन्ट ड्रेस गानबासो मोजां देखायगोन आं नोंथांमोननो ना लाजियो बिसोरो भिडिअ'फोराव नुजाबाय थायाना ओंखायनो माने लाजियो आरो ना लोगोफोर बाखि नोंथांमोना नुगोन जों आब'खौ ओरैनोथ' भिडिअ'नि बेकग्राउन्डआव बाय नुबाय दिसै नोंथांमोना नुनायालाय अब्लाबो डाइरेक्ट भिडिअ' खालामनायाव नुखायाखै लाजियो आरोना दा मटर लगायनानै एसे खस जाबाय मटर लगायाबा बिराद खस्थ' जागौमोन औवानि हासिबजों साफा सिथ्रिजोबनांसिगोन बेखौ नैनि लाइनखौ सोर होना दोनदो नैखौ फुरा साफा सुस्रजोबनोसै दिनै ला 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 डेन्जार अकायदा जागायाव दोङोलै इबो न' बेखौ दानफाय नायदोलै लोगोफोरनि फांसे संख्रि बिफां स' गाइस दा नायनो हागोन नै पुरा इथिंगालै हाफायजोब्बाय आरो ना गाइस नै नायनो हागोन नोंथांमोना बेखिनिखौ दानबाय पुरा दानजोब्बाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय बाखि नै गाम्बारिखौ लाखिबाय आरो ना गाइस नै बेखौ दानफायबाय बेखौबो दानफायजोब्बाय आरो ना गाइस पुरा लांदां लांदां जाजोबखाबाय आरो ना जागायानो गाइस नायनो हागोन नै गाइस इथिंबो दानफायबाय ओमफ्राय दा नै इथिं थानाय बाय दोङो न'आवनो साफा खालामजोबसिगोन आरो ना गाइस पुरा रेडि एखेबारे दा बना राननाय नङाना बिराद इमारजेन्सि मावजोबदों आरो ना गाइस खामानिखौ नै बिथिंबो पुरा दानफायजोब्बाय आरो ना गाइस रेडि दा गाइस बन सिननायखौ नै सान्दुङाव फोरानफैबाय आरो ना गाइस बेखिनियावनो नायनो हागोन ना गाइस नोंथांमोना पुरा फोरानबाय आरो ना गाइस इथिंगालि नै एसे बायबावनांगोन बायदि मोनदों आं इखिनिखौ थोनाय नङा बायदि मोनदों आरो ना गाइस नै पुरा इखिनियाव सान्दुं गोसाखाय दोनफैबाय आरो ना लोगोफोर राननायनि एसे उफाय गैया लोगोफोरना माथो खालामबावनो बिदिनो मेनेज खालामनांसिगोन नङा होमबा बाखि फुरा जाबनानै होजोब्बाय आरो ना गाइस बनखौ इयाव सावरि लानायखौ आं बारा भिडिअ लायाखै रायजोफोरखौ लाजियो नालाय सोरबा बेनिखायनो बारा भिडिअ खालामाखै आरो ना गाइस आङो ससे ओरैनो भिडिअ लादोंमोन दा बाखि इयावनो जाबनानै दोनजोब्बाय गासैबो बनखौ दा नोंथांमोनाथ' हाबानि डेटखौ मिथिनो लुगैदों जानांगौ जुदि नोंथांमोना हाबानि तारिखखौ मिथिनो लुगैदोंबा दिनै नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय
खै तारिखाव हाबाया जागोन नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय जुदि हाबानि तारिखखौ मिथिनो लुगैदोंबा गाइस ना ओमफ्राय दा इथिंगालै ओइ मुलिनिसै हाग्रा थैनायनि लाबोदो एखेबारे नै रानजोबसिगोन आरो ना इयो बेसां दिनाव रानगोनथाय सान्दुंआव बहुद दोङो ना बरिया जागोन आरो ना गाइस नै एखेबारे रानजोबगोन पुरा टेनसन गैया लोगोफोर ना ओमफ्राय दा जोङो मा खालामगोन दिनै हाग्रा थैनायनिबो मुलि होजोबगोन आरो ना गाइस एखे लांदां जाजोबखाबाय नै सब लांदां जाजोबखाबाय आरो एखेबारे दानफायजोब्बाय नालाय गासैखौबो सुरि सुरि दिल सुराले नारे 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 नारा नारा सुरि सुरि दिल सुराले नारे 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 थाइसे जागोन जमा दोननि आङो हुथुमनानै गारि जोबबानो जाबाय नोंसोरो थानायखौ दानस्राय दानस्राय आइखिनियाव जमा दोनजोबनो गथाय रानबानो बिलाइआ स्रोद स्रोद दानस्रायना होजोबगोन बरिया जागोनथ' इबो थानाया खोदोम बिफांनि थानायफोरा मोजां ना पस्ट खुन्थाबो जावफुंनांगोन ना इयाव आरो सुरि सुरि दिल सुराले ना सुरि सुरि दिल सुराना ओ इया ला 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 इया गासिखौबो जमा गारना दोनजोबखानोसै ओमफ्राय मोजां जानायनि साफा खालामजोबाबा दा थाइसे जागायावनो दोनजोबनांगोन आरो ना औसो सुरि सुरि दिल सुराले ना सुरि सुरि दिल बेफोरखौ सब थानायखौ दानस्रायजोबनांगोन आरो ना होमबासो बरिया जाजोबगोन स' गाइस दा इथिंगाल नायनो हागोन नै लोगोफोर इथिं गय बिफाङाबो एकदबारे गोलैना होनानै स्र' जाबाय आरो ना एसे थानाया नै इथिंगाले थानायफ्रा एसे एसे बुस्रांबाय आरो ना लोगोफोर नैबेलाय जाफिनगोन थिया फांसे फांनैल'सो खस्थ' जादों ओमफ्राय बाखि थिगैनो दङ इथिं संख्रि बिफां दङमोन है खनायाव दानफायबाय ओमफ्राय नैथिं दंमोन इथिंखौबो दानफायबाय आरो ना लोगोफोर बाखि फालुआ बासायबाय नै जा समायना समायना फालु जाना दङ नै स्टाइल नुखायो फालुनि बिबारखौ बिबारफ्रा गुफुर गुफुर फिसा फिसा ओमफ्राय नै गोजा सोरबा मोनबाय फालुआ सोरबा मोनाखै ओमफ्राय बेखौ दानफायबाय पुरा फिनिसिं आरो ना गाइस कमप्लिट जाजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय इथिं गालि दङ नै खुमब्रा फिथाइखौ जानो नामा नोंथांमोना सेवनायसो माथो खुमब्रायालाय सेवनायसो खुमब्राया है हाखरथिं गोलैजोब्बाय ला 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 ला